बारा मानसि गैबावासो इयाव नङाबा मानसि थाबाथाय जिबायदि भिर जायो दिनै बारा भिर जानायखौ नुनाखै मानसिफोरा खिन्थु बिराद होंगो दोंगोआनो जायो रबिबार फैबाथाय बांसिन होंगो दोंगो जायो टि सार्ट नायनि टि सार्ट लांनांगोन गांसे होंगो दोंगोआनो खारा ओरैबायदि नै सिफुं माखाया माबायदि ओरैबायदि होननाय जायोदि माने गुवाहाटि एरियायावनो माने अबेबा जायगायाव जुदि दाम खमाव जि जोम मोनो होनना बुंबाथाय ना नै दा फेन्सि बाजारानो नै फेन्सि बाजारावनो दाम खमाव मोनो तो क्या नाम है तेरा फेंसी बाजार ना तेरे को ब्लॉग में दे दूंगा मैं एक बार हाय कहना एक बार हाय कहना तेरे को वीडियो बना रहा हूँ ठीक है गुवाहाटी एरियायावनो फेन्सि बाजारावल' जि जोमखौ खमाव मोनो बाकी जेरावबो मोना देखिए अच्छा अच्छा झुमका मिलेगा फिर हाँ ठीक है नहीं पापा की परी उनकी झुमका बाजार जोंना ये गस्ला लंपेन्टखौ नायनि अबेबा ससेयाव धामाका बाजार जादों बेखौ नायनो थांनि र' माने ससे थांबावगोन धामाका बाजार मोनबावगोन मोनसे ओमफ्राय नायनोसै माबायदि खम दामाव बुस्थुफोर मोनो खोमा नायनो हागोन नै सब सेन्देलनि दखान गोजा माने फेन्सि बाजारनि माथे गुवाहाटियाव जेरावबो नोंसोर दाम खमाव जि जोम मोननाय नङा सेन्देलफोरा खिन्थु दाम बारा फायो सेन्देल बायनो हाया ओरैबायदि दाम मोना तो गाइस सिखावनि गलिखौसो हाबबोदों जों एबार नायनो हागोन माबायदि गलिया दा आं जेराव सिखावनि गलियाव होनदों ना जेराव दंफैयोना बेयाव माने फेन्सि बाजाराव नों जि बुस्थु माल बायगोन ओमफ्राय बे बुस्थुखौ बेयाव मोनो अरिजिनेलखौ बेखिनियाव मोनो माने नायनायाव माने जायगाया एसे माबा जानो हागौ नै मार्केटाव हाबहैबावनो जों माबाफोर मोनगोन खोमा ओंखारबोबाय जि बुस्थुखौ नायनो थांदोंमोन बे बुस्थुआ गैयानो बेयाव माने ये गलियाव एसे खिनियाव मिथिबायना इयो माने फेन्सि बाजारनिफ्राय एसे आगोलाव फैबाथाय बेखिनिखौ डाइरेक्ट नुहरखागोन आरो नायनो हागोन माबायदि केमेराबो लानो मोनाखै आं लाथारखै होनबाबो उपाय गैया नैखिनि एरिया माखाया जाग्रानि दखान गोजा सब मा जानो सब मोनजोबगोन थारमाने जाग्रानिनो दखान गोजा मिथिबायना सब जाग्रानि दखान गोजा नैखिनि लाइना बांसिन स्पटिंफोर मोनगोन खोमालै बायना लानानै नायनांगोन मानसियानो होंगो दोंगो माने अबेसो थांनो अबेसो एकदम मानसि गोजा नै लामा गेजेरावनो ओरै साइडआव दखान मोनसे ओरै साइडआव लाइन मोनसे लाइना बेलेग बेलेग गोजा आगाननि बांसिन स्पटिं गस्ला जि नांगौ सब मोननै लाइनाव मोनजायो ओरैबायदि मानसिफोरा भिर माने ब्लैक वाला दिखाना थोड़ा कैसा है तो लोगोफोर जि नायै स्पटिं नायै थाबसो गांसे बायनानै लाबाय जोङो मोनाबायबो ओमफ्राय दा ओंखारलांनोसै मानसिफोराबो जोबस्रांनो हमबायानो नै बाजाराव बेरायबायबो जों बहुत जायगा बेरायबाय नायनो हागोन ने मानसिफोरा खालि जाजोब्बायानो मथा मथि गैलानो आरो ना बेगनि लाइनि कार्ग'नि लाइन बेनो जोंहाय आरो कार्ग' लंपेन्ट नांगौबाथाय मोजां मोनगोन माने जि जोमनि अभाबानो गैया फेन्सि बाजाराव माने यानि दाम खमाव जि जोम मोनो होनबाथाय इयावनो मोनगोन आरो ना मोजां बुस्थुखौबो नोंसोर माने खमावनो मोनगोन एसे गाननाय जोमनायफोरखौ आरो नायनोमोन फेन्सि बाजारनि गेटआ नै स' लोगोफोर जोंना गारिया मोनफैबाय ओमफ्राय जोङो थांनोसै इनिफ्राय ओमफ्राय ओंखारलांनोसै मोनाबायबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनलायसिगोन गासिखौबो